फ्रेंड्स बिएन बर' ब्लॉग यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरग्रोबाय आरो चैनलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बयबो साबस्क्राइब खालामनानै होग्रोखादो। आच्छा दिनैहायथ' मिथिखासिगौ आमसुवा होननानै बयबो आमसुवायावथ' बिदिनो थाइजौ फिथाइ सामथाइ जानायजों लोगोसे गामि गामियावथ' बायदिसिना हाबा मावनाय जायो। बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामगोन आरो आङो। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां गासिखौबो इन्टारेस्ट खालामलांजोबगोन, गासिबो नुलांजोबगोन जोंनि गामियाव मा मा मावो मा खालामो। बिदिनो बोराय सेंग्रा फुल धामाका फुटबल मेट्सबो नुगोन आरो माखासे आइजोफोरनि काबादि गेलेनायबो नुनो हागौ। नायलांदो अब्ला नोंथांमोना जोबजासे नायलां, अब्ला गासिखौबो दिन्थिलांजोबगोन आं जोंनि गामियाव आमसुवायाव मा खालामनाय जायो बेखौनो। अब्ला लेट्स गो। लागाय एवग्रानो बेनो मानसि तानसि लांफाजोबनाय मानसि दानग्रा बायदि नुखायो नायलाय मानसिखौ नायलाय। हाग्रा एवनानै दिनाव 700-800 खामायनो हाग्रा एवनानै नैबे हाजिरा नांगौबा लिंनो हागोन, मानसि तानसि दानजोबो बियो। ओरैबायदि एवगासिनो जोंना हाग्राया माबानि आमसुवा एवबा माबा होनदों नामा रज'नो रोङा होनदों नामा हाग्राया थाब। मा सिनजाजोबखार रज'ग्रा गासिबो सिनजाजोबजायो आमसुवायाव, रज'नो रोङा थाब। नैबेनाबो खानाया रज'नो रोंनाय नंला आमसुवायाव सिनजानाया। नायजाखा नायनो खानाय सिनजानाय स्टाइलफ्राथ' नाय ज'नि सिङानो हाया। डेन्जार थाइजाग्राया बारखोलाजोबा, थाइजाग्राया बारखोलाजोबा। थालांजोब्बाय आइथानानै खान्थाल जाग्राफ्रा नायलाय आमसुवानि जिफोरलायनाय होजोबखाबाय आसोलफ्रा, उदैफ्रानो बेरलांजोबलायलायनाय। थाबायग्रायासो बांसिन, एवग्राफ्राथ' गैखाया सिगांनाथ' खामानि गैखायाबो बोराया। नैहा नै होननायखाय एवफ्लाबाय दासो। ओरै नैबेबो नै होननायखायसो एवफ्लाजोबदों बिसोर, थाबायबोनायसो। नैबेथ' जानायल'। नायदो उफाय जादों, एडमिट कार्डआवसो जाबावदों दा। जानाय जायगाया संख्रि लानायाथ' एडमिटसो। आनारसखौ मोनजाबावगोनसो। आनारसखौ मोनजाबावगोन। बे खान्थाल जादों आं। बेस्थ' दे हरेखौ बदे। बेस्थ' जानायाव। ओइ बोराय ओरैनो हरलाय, ओमफ्राय नों हाग्रा एवालासिनो थाइजौसो खावगासिनो। खावनायसो दिनै थाइजौ खावनांगौ। खावनाय दिन। हाग्रा एवनो खस्थ'थार सान्दुं गोसायाव। आमथियावलाय मानो हा दानफुलाङो, ना एरखुनो मोना दिनै। औ नैबेया नै जागासिनो बानलु दंलायबावो नायलाय जाग्राफ्रा। सिखाव राजासो बियो। जानायल' सिखाव राजा। फालिनो रोङा जानांगौ फिथाइ सामथाइखौ। गोखा जानो नागिरदों आमथियाव, गोदै जानांगौ। गोदै ओमफ्राय नों मानो गोसा जादों? गोदै जानांगौआ मानो, बेथ' गोसासो बानलुसो। खहाबनायनि दे सामब्राम गुफुर दङ नै। दा बुरिया जानो हायो। बिराद बोरैया नों खावै जायो, गासिबो खावजोबनायसो। आं बिफानाव सोंना जादों। ए दे नै सारा नोगोर एवबाय ना सार आमसुवानि। आयै नैबेथ' एवखायाखै। ओइ बोराय नों एवदों? इउटुबार गोदान नै आमसुवायाव खान्थाल बेगरखौ लायो। बोथिसे जागोन आं, बोथिसे अमा गोरानजों। खान्थालबो खावनो थोआ, बेगरखौबो लानो थोआ, आरो नैबे नै थाइजौखौ खावनानै लालायबाय फाग्ला जनिया। Walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. Oh, no. So friends, दिनैनि बे आमसुवानि भिडिअ बानायनायाव आं नोंथांमोननो माखासे बाथ्रा जोंनि गामियाव खोन्थानो हायासै। जेन'बा जों फुटबल गेलेदोंमोन, बोराय सेंग्रा मेट्स नांदोंमोन, आरो हिनजावफ्राबो बिदिनो काबादि, बिदिनो
गय बिगुराव बोलायनाय माबा खारनाय बिदिनो बादि नांदोंमोन आं बेफोरखौ खेबनो हायासै लोगोफोर बिनि थाखाय बयबो निमाहा होदो आं बेखौ देखायनो हायैनि थाखायनो निमाहा बिनाय जाबाय नोंसिनाव आरो निमाहा होगोन होननानै आं मिजिं थिबाय मानो होनोब्ला आं बे बोराय सेंग्रा फुटबल मेट्सआव जोफादोंमोन ना बेयावनो आं भिडिअखौ बानायनो हानाय जायासै आरो आच्छा उन समाव नेक्स्ट इयाराव लोगो मोनफिनगोन लोगोफोर आंनि चेनेलखौ मोजाङै सापर्ट खालामलांबाय थायोबा फोथांनानै लाखिबाय थायोबा नोंथांमोनहा नुफिनगोन गासिखौबो देखायफिनजोबगोन आं नेक्स्ट इयाराव आरो मा बुंबावनो बिराद दुखु जोङो सेंग्रा जानानैबो बोरायजों जेनबाय आरो दिनै होद जेनाखै जेनफ्लादोंसो बिसोरखौ जेनहोफ्लादोंसो जोङो थारमाने मानो बिसोरखौ जों फेजेनबाय थायोबा बोसोरफ्रोमबो जेनो देग्लाय जेनफ्लायाबा ना बिसोरो बोराया गोसो जानाय नङा जोंजों फुटबल गेलेफानो माबानो नेक्स्ट इयाराव गेलेला होनगोन बेनिखायनो जोङो बिसोरखौ देरहाहोफ्लाबाय आरो लोगोफोर अब्ला भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट्स खालामदो आरो माखासेखौथ' खिथानो हायिनि थाखाय नोंसिनाव निमाहा बिनाय थाखाबाय आरो नोंसोरमोनहाबो निमाहा होगोन होननानै आं मिजिं थिखाबाय आरो अब्ला भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै लोगोफोर साबस्क्राइब खालामाखैबा आरो साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौ आरो बयबो शेयार खालामनानै होदो जाहाथे बयबो आंनि चेनेलखौ नायो आरो गासैबो चेनेलनि थांना थानाया नोंथांमोननि सायावनोखा नोंथांमोनाव हाजार सापर्ट लुगैयो आं अरायबो सापर्ट होलांबाय था लोगोफोर अब्ला भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर बाय